चिरां जिल्लायाव फिन इलेक्शन जाबावबाय। थांनाय सप्तायाव चिरां जिल्लायाव इलेक्शन जादोंमोन आरो दिनै आरो फिन चिरां जिल्लायाव इलेक्शन जाबावबाय। दिनै बेखौ लानानै जोबोद रायजो राजाफ्रा खुसि सारदों। मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय बर' जानानै जुदि बिटिआरावनो जुदि बर'खौ होबाय थायोबा जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव होननानै रायजो राजाफोरखौ बिथांमोना बुजिसारदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै चिरां जिल्लायावनो खननै जाबाय इलेक्शन जानाया, थांनाय सप्तायाव आरो दिनैहाय जोबोद दुखुनांथाव। मानो होननानै बुङोब्ला दिनै न' बां सिफायगासिनो दङ चिरां जिल्लायाव। दिनै हादान जाग्रा बिथांमोना फोरमायदों दि बिथांमोना न' बां गैजायैनि थाखाय दिनैहाय बे जायगायाव न' लुनानै रायजो जागासिनो दं होननानै बुंदोंमोन। दिनै आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा लोगो नांनानै दिनैहाय बेखौ गावसोरखौ होस्रांदों होननानै बुंदों। मेगन गोसा सुबुंफ्रा बिथांमोनखौ होस्रांदों होननानै बिथांमोना बुंदों। नाथाय बिथांमोना बुंदों गावसोरो बे जायगाखौ माब्लाबाबो नागारनो हाया। बिथांमोना हा हु गैजायैनि थाखायसो दिनैहाय बे जायगायाव रायजो जाफैदों होननानै बिथांमोनहा बुंदों।